Dia oke dia hadublah. Hui. Are, Sukhbir. इसेबां गोबावनि उनाव? औथ'। बाफ्रे बाप। इसोर, दे। दासान्दि नों मा खालामगासिनो दङ? ग्रेजुवेसन फोजोबनानै न'आव ओरैनो दं। आंबो न'आव ओरैनो दङ। मा खालामनो? गोसोआबा साख्रिखौनो मोना माथो। सोमखोर, डायलग मारिनाङा दे। नोंसालाय फैसानि मा आंखाल दं? गैया सैथोबो। आफानाव बेफोरबायदि बेंक बेलेन्स जेबोआनो गैया। है, बेफोरखौ बाद होदो। आच्छा निल, नोंहा मा जादों? नोंखौ आगोलनिफ्राय गोबां सोलायनो नुबाय माथो। एनि प्रब्लेम? प्रब्लेम माने सोमखोर, नोंजों आंहा गोबां बाथ्रा सावरायनांगौ दं। देलाय बुंलाय, मा बुंनो सानदों? माबायदि गोनां बाथ्रा गिबायसो आङो। रियेलि सोमखोर, आइ एम भेरि सिरियास। देलाय बुंलाय, नों बुङाबा आं माब्रै मिथिनो? दिनै आफाया थैनाया 5 बोसोर जालांबाय। नाथाय आफाखौ मा दायनि थाखाय सोर बुथारनाय, बेनि गुमुरखौ संदाननो थाखाय नोंनि गोनांथि जादों सोमखोर। नोंनि बिफाखौ बुथारग्राफोरखौ संदाननायाव नों जेसेबां नाजागासिनो दङ, आंबो नोंखौ थोजासे मदद होगोन। आरो नोंखौ थांखिसिम सहैनायाव आं मदद खालामगोन। सोमखोर, आंहा नोंनि सायाव फोथायनाय दं। जाय समाव आफाया बुथारजादोंमोन, बै समाव आगोलनि इन्सपेक्टरा केसखौ लायाखैमोन, मानोना बुथारग्राफोरनि जेबो फोरमान गैयामोन। हायोबा प्लिज सोमखोर, नोंसोरनि आदैखौ केसखौ लानो थाखाय बुंनानै हो। जिंगादासि, आं आफाखौ बुंगोन केसखौ लानो थाखाय। जागोन सोमखोर। जेबो सिन्था खालामनाङा, थिग जाजोबगोन, मिथिबाय? गासैबो थिग जाजोबगोन। दे बिदिबा एरायलायनोसै ना? औ। दे। दे थांदो। सफैबाय फिसा? औ आफा। सोमखोर फिसा, आं दिनै नोंखौ मानोबा जोबोर सिन्थायाव थानाय बादि नुदों। औ आफा, आंनि सासे लोगो निलनि बिफा महन दैमारिखौ माखासे सिगां बोसोर सोरबा बुथारदोंमोन। नाथाय आयेना बेखौ सुइसाइड जानाय दिन्थिनानै बे केसनि फाइलखौ बन्द' खालामनानै दोनदोंमोन। अ, बे फाइलखौथ' आंबो फरायबाय। दा नोंनि लोगोआ बे केसनि सोमोन्दै मा बुंदों? बियो दा बे केसनि फाइलखौ मोजाङै नायबिजिरहोफिननानै दायनिगिरिफोरखौ साजा होनो सानदोंमोन। बेनिखायनो आफानिफ्राय बियो मदद मोननो थाखाय आंखौ खावलायदोंमोन। आफा, बे खामानिखौ मदद होयोब्ला जोबोद मोजां जागौमोन। थिग दं, नों नोंनि लोगोखौ थानासिम थांनानै आंखौ लोगो हमनो हो। जागोन आफा। नाब्ले हाय नाब्ले, आंनि गोरबानि I love you फंला, सार। आं थांनोसै। आच्छा। नों बे बारिनि हाग्राफोरखौ एसना दोनदो। जागोन सार। सार, पिस्तला? आं बेखौ मैया थानानिफ्रायनो लाबोखायाखै। आं बेखौ थानावनो दोनबोखादों। नाब्ले! ओइ नाब्ले! नाब्ले! मा जाखो? मा जाखो माने? आदैया अफिस थांबाय। औ, बेलाय माथो जाखो? अफिसाव थांबाय? दा बे न'आव नों आरो आंल'सै। मानसिनि गांनाय उखैनाया जानाय लोंनायजोंल' आबुं जाया। मिथिबाय? नोंहाबो जुदि गांनाय उखैनाय दङ, बेनोसै खाबुआ। हाट फाग्ला, गारलामाया! नों बेबायदि आखलबा ओरैनो गोलैना थानांगोन। सालिया इसिबां बाहादुरि, गावखौनो मा सानो? साला नायगोन नोंखौबो, नों आंनि नाब्लि जाथारनांगोन। मिथियाखै? खुलुमबाय सार। खुलुमबाय सार। अ, खुलुमबाय। जिरायदो। जागोन सार।
दानिया बुंदो आं नोंथांमोनखौ मा हेफाजाब खालामनो हागौ? सार, रुंसारि आफा महन दैमारिनि केसनि सोमोन्दै सावरायनो फैदोंमोन। आरे बे केसनि सोमोन्दैथ' आंनि फिसाला सोमखोराबो आंखौ बुंदोंमोन। नों आंनि फिसाला सोमखोरनि लोगो जायो औ नामा? सार, बियो आंनि आइ। औ, खुलुमबाय। नाय, जोंनि रेकर्डआवथ' बियो सुइसाइड जानानैसो थैदोंमोन। नङा सार, बाथ्राया ओरैसोमोन। सार, नोंखौ आं 24 घन्टा सम होदोंमोन। जेरैखि जाया बे कन्टेक्टखौ आंनो नों होथारनांगोन। आरो होआबा बेनि खोथाया जोबोर गाज्रि जानो हागौ, मिथिबाय? है! मा जाखो बिफायालाय? माबाफोर जादों नामा? दिनै अफिसाव उरखाव मुंनि मानसि सासेजों नांज्लायनाय जादोंमोन। मा बाथ्रानि थाखाय दा नांज्लायलायखो? मोनसे गिदिर कन्ट्रेक्टखौ मोनैनि थाखाय बे आंखौ गाज्रि राव बाहायदोंमोन। बे बाथ्राखौ लानानै आं सानगासिनो दङ। नोंखौ गाज्रि खोथा बुंनानै धमखि होदोंब्लालाय बे कन्ट्रेक्टखौ बिनोनो होबानो जायोना? बेयावलाय नोंहालाय माथो खहा जानो? नों जेबो मिथिया गलापी। कन्ट्रेक्टनि बेलायाव बियो आगोलावनो रेकर्डआ गाज्रि, बेनिखायनो आं बेनो होआखै। हेलो हेलौ सार, आं नोंनो 24 घन्टा होनाय समा बारलांबाय। खामानिया जादोंना जायाखै? आं बेखौथ' नोंखौ मैयानो बुंखादोंमोन माथो। आंनो सिरि सिरि बुं, खामानिया जादोंना जायाखै? जायाखिसै। आं नोंखौ मैयानो बुंखादोंमोन खामानि जायाबा बिनि फिनाय गाज्रि जागोन होननानै। नों आंखौ धमकि होजों नङासै? नोंनि बे धमकिखौ आं माब्लाबाबो गिया। नों जा खालामो खालामनो हागोन। थिग दं, थार बाथ्राखौ लानानै नोंहा गिनांगौ गैयाब्ला नोंनि हिनजाव आरो गथ'खौ आं गोजौआव दैथायहरनाय जागोन, मिथिबाय? बदमास साला, नों बायदि अन्थाइ बिखा मानसिखौ आं बुहुमाव नुफेराखै। आंबो नोंखौ इसेबो नायनो गोसो जाया, मिथिबाय? हेलौ। थिगानो दं। दिनैनो जों बेखौ होख्लायनांगोन, मिथिबाय? फै अफिसार फै। बेनो जुदि नोंहा जोबथा थिरांथाब्ला नै आंनाबो जोबथा थिरांथा। थुदो। बेनोमोन सार जाथाया। आरो आयेना बेखौ सुइसाइड जानानै नंखाय बाथ्रा दिन्थिनानै बे केसखौ बन्द' खालामनानै दोनदोंमोन। नोंथांनि खोथाखौ खोनानानै आं जोबोद दुखु मोनबाय। थिग दं, आं बे केसनि सोमोन्दै कमिशनार सारजों रायलायनानै आखायाव लानोसै। सार, नोंथांनिसिम गोबां साबायखर थाबाय।
जागोन दे थादो सार Hello, Inspector Biren. गुड आफ्टारनुन सार Good afternoon, Mr. Biren. Tell me. सार नोंथाङा गोसोआव दङ ने खायसे बोसोरनि सिगां महन दैमारिया सुइसाइड खालामनानै थैदोंमोन नंगौ मिस्टार बिरेन सार सैथोआव बियो सुइसाइड नङा सार नाथाय बियो साजायनायसोमोन साजायनायसोमोन बेखौ नोंथाङा मा बुंदों नंगौ सार सासे उरखाव मुंनि गाज्रि मानसिया महन दैमारिखौ बुथारदोंमोन आच्छा आरो आइना बे केसखौ सुइसाइड होननानै बुंदोंमोन बिदिनो केसखौ फोजोबनाय जायो नाथाय महन दैमारिनि बिसिया बुंनाय बायदिब्ला सैथोखौ फोरमान खालामनानै दायनिगिरिखौ साजा होथारनांगौ थिग दं मिस्टार बिरेन बे केसनि इनभेस्टिगेशननि थाखाय जों बे केसखौ सिबिआइनो हेन्ड अभार खालामगोन थिग दं सार थेंक इउ भेरि माच इउ आर वेलकाम एक्सक्यूज मी औ दे बुंलाय बियो बिथां महन दैमारिनि न' नामा नाथाय बेथ' औ आं मिथिगौ बियो दा गैलिया आंनि मुङा जोंना बसुमतारी आं सिबिआइ अफिसार खुलुमबाय सार खुलुमबाय फै जिराय फै जिरायदो सार थेंक इउ सार बे आंनि फिसाला निल खुलुमबाय जागोन दा नों मा खालामगासिनो दं BSc खौ कमप्लिट खालामखांबाय दा ओरैनो साख्रि नागिरनानै दं जोबोद मोजां औ दा जों बेयाव फैनायनि गुबै जाहोना जाबाय नोंनि फिसाय बुथार जानायनि सोमोन्दै माखासे सोंथि सोंनो फैदों जेनेबा जों दायनिगिरिखौ नांगौ बायदि साजा होनो हायो सोंनो हागोन सार मा सोंनो गोसो दं नोंसोरा सोरनिबा सायाव सन्देहफोर दंमोन नामा बेफोरबायदिथ' थोंजों बुंनो हानाय नङा सार होमब्ला नोंनि फिसाया बुथार जानायनि सिगां सोर सोरजों रायलायदोंमोन आरो सोर सोरनि फन फैदोंमोन आंनि फिसाया बुथारजानाय सानसे सिगां उरखाव बर' होननाय सासे मानसिया अफिसाव फैनानै जिउ फोजोबनायनि खोथाजों धमखि होफैदोंमोन बिनि उनाव मा जादोंमोन बेनि उनाव बियो जेब्ला बेलासे न'आव फैयो अब्ला बियो माखौबा लानानै जोबोर सिन्था आरो टेनसन जादोंमोन बिनि उनाव आं बेनाव सोंदोंमोन नों माखौ लानानै एसेबां सिन्था आरो टेनसन जादों अब्ला बियो अफिसाव सोंखारि जानाय बाथ्राखौनो खिन्थादोंमोन आच्छा बिनि थैनाया मा मायथाइमोन आरो मा खालारमोन बिनि थैनाया 2009 मायथाइनि जुलाइ दाननि 15 खालाराव आच्छा थिग दं बियो बै समाव मा मबाइल नाम्बारखौ लायोमोन बाबु लायनाय डायरिखौ बियो नैबे नाम्बारखौ बाहायोमोन 9435570880 आच्छा बिदिब्ला जों थांसै उनाव गोनां जायोब्ला फैफिनसिगोन जागोन सार थुदो दे नैबे कन्टेक्ट नाम्बारखौ बुलाय बिनि भइस रेकर्डखौ नांगौ नैबेखौ आं नोंखौ मैयानो बुंखादोंमोन रिपिट आं नोंखौ मैयानो बुंखादोंमोन खामानि जायाबा बिनि फिनाय गाज्रि जागोन होननानै नों आंखौ धमखि होदों नङासै होबाव नों आंखौ धमखि होदों नङासै नोंनि बे धमकिखौ आं माब्लाबा होखाया नों जा खालामो खालामनो हागोन
हेल' सार जोंनि इनभेस्टिगेशना साक्सेसफुल जाबाय बिनो बै उरखावानो नंगौ सार इउ आर वेलकाम सार न'आव सोरबा दङ ना अरे इन्सपेक्टर साहब दिनै आंनि न'आव एसे हरखाबै फै जिरायफैदो नङा जिरायथ'ला नोंथां गोजौनिफ्राय बिथोन फैदों गोजौनिफ्राय बिथोन माने आं जेबो बुजियाखिसै मानोना सिबिआइनि गासै नायबिजिरनायनि उनाव बेयो रोखा जाबायदि नोंथांनि फंबाया सासे दायनिगिरि इन्सपेक्टर साहब नोंथाङा बेफोरखौ मा बुंदों नाय प्रफेसर नोंथां दिनैनिफ्राय 5 बोसोरनि सिगां नोंथांनि फंबाय उरखावा महन दैमारि मुंनि सासे सुबुंखौ बुथारदोंमोन आरो दिनै बेनिनो एरेस्ट वारेन्ट फैदों नाय इन्सपेक्टर साहब नोंथाङा माबा मोनसे गोरोन्थि जादों आंनि फंबाया बेफोरबायदि मानसि बुथारनो हाया आरो बेयो बिदि नङा जानो हागौ नोंथाङा आंनि फंबायजों गोजाम दाय थालायनो हागौ बेनिनो नोंथाङा दिनै खिथेर लानो आंनि न'आव फैदों प्रफेसर नोंथां आंहा नोंथांनि फंबायजों जेबो गोजाम दाय गैलिया नाथाय बियो महन दैमारिखौ जे बुथारदोंमोन बेयो थार आरो आं नोंथांखौबो गुरै खावलायोदि नोंथाङा जोंनि डिउटिनि समाव जेबो हेंथा दाहो नङाब्ला आयेना नोंथांनि सायावबो एक्सन लानोबो हागौ इन्सपेक्टर साहब जिउआव आं मोनसे गिदिर गोरोन्थि खालामबाय नोंथांजों सोमोन्दो लाखिनानै गोरोन्थियाथ' आंहाबो जादों प्रफेसर नोंथां सासे मानसि बुथारगिरिनि बिदाजों सोमोन्दो लाखिनानै इन्सपेक्टर साहब आंथ' सानदोंमोन आंनि फिसाजोखौ नोंथांनि फिसाज्लाजों हाबा होनो नाथाय नोंथाङा दा बेफोरखौ बावजोबदो नोंथाङाथ' नोंथांनि बुंनांगौखौ बुंबाय नाथाय फंसे बाथ्रा खोनासं आंबो आंनि डिउटिखौ मावफुंनानैसो गारगोन हाबिलदार थौ